Naya. जों ओ जागा फाइमानि कारन कांकाय जों साइमानो जे जोंनि मेन दिननि टपिक कांकाय जोंनि आगिव जों स्कुल कलेज रग जों जोंनि कानमंग रिगनाय काननै जों मा थांमानि आबनो दैसा जों मोथांनानै बागै आमन डिमान्ड न फुलफिलमेन्ट खायनो बागै दिनै गभर्नर सार मालायका मालाय ब कामखौ साका बमनो नायनाय हिसाबाव जे गभर्नर न माने जे गभर्नमेन्ट दंनाय बंनो बावनाय हिसाबाव जोंनि गोबां मा गामि आमसे रग स्कुल कलेज रग जे हामिया दंमोन सिचुएशन बेंच गरी बा दैनो जे अनेक प्रब्लेम दं आम तो साइजिला फैयासै गोबां मा इश्यूज दं जेटा स्कुल फानो आम स्कुल या हाय आम गुवाइ न गाहाय जोंनि दं गामरनो जों चेंजेस खायनाबो सारनो साफायगोन ओमफ्राय सारनो सामानिया बोलो बावनो नायनो पेचिनिटी प्रसारक जेखानि फानो परिथं स्कुल कलेज बरक सातक जाबाय दं जागोन जतनो प्रब्लेम जों फेस खायमा दं जाते प्रब्लेम जों फ्यूचर को फेस खालामना खायथों सब समय न जाते जरा परिनाय बरक सिगौ खाय दंथों ते सिगौ खाय दंमान बागै और निजिनि हावो दंगै फानो निजिन हाया हायके दंगै गिरि जागै कर जागै दंमाननि आमर न तांथों जे माने कायसा परिनानि आबहावा जाते स्टेट राज्य दंथों आबनो जों सानथि माने Responsible. काम नदिका ब इभेन ब साजाक ब स्कुल सगताम प्रब्लेम दं न जों सादि आनो मंग रहबि ब निजि साकबाय थांथों नायनाय नि Scholarship not like yes. स्कलारशिप नि बागै बोसोर बिजासे कस खालायगा स्कलारशिप नि बागै सामान्य जों दाबो सारनि थानजासे बत नलेज दं हायबन बिन थाने दं डिपार्टमेन्ट अफ जों आवन बागै जों मिनिस्टार को सालनाय आवन बागै दाम खायमान जों मिनिस्टार सालबेन Sab manja katna. Ini manjakan loge Simna division convener, Mohanpur division ni convener, Mohanpur division ni joint convener. Boom sir. Benju Deborma saya sini Mohanpur division ni convener, Biswala Deborma Mohanpur division joint convener, Rahul Deborma Simna division ni convener, Joydeep Sinha Agartala division ni joint convener.